थ' लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावबाय DB टेक्निकेल इउटुब चेनेलाव। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय। दा आंजों नै सासे बिनानाव दंफैयो गामिनिनो रुमिना होननाय। दा बिनिया फेसबुकआ मा जादों होनना बुंदों नोंनिया? आंनिया फेसबुकआव प्रब्लेम जादों आरो ना मनिटरि आदसा सेटआप खालामनाया बेयो जाजोबाखै दा बेखौ आं दादाखौ बानायनो होफैदों आरो ना। हरलाय नायनि नोंनि फेसबुकखौ। दा नोंथांमोना स्क्रिनाव नायलांब्लानो जाबाय। सोरनाबा बेबायदिनो बिराद फैयो आरोना सेटआप अपसना खारनो नागिरा। मनिटाइजेसनखौ नोंथांमोना बिदिनो फार्स्टआवनो मोजां बानायखानांगौ। मोजां बानायाबा उनावहाय बिराद प्रब्लेम जायो। सोरबा बिदिनो बिजनेसाव होनानै लायो। दा नोंथांमोना आं खिन्थालांगासिनो दं बियो माखासेखौ बानायखाबायमोन आरो ओमफ्राय ससे दंबावो। दा USA टेक्स फिलआप खालामनांगौ जायो नि मोनसे फर्म। दा बेखौ खालामाब्ला नोंथांमोना माने मनिटाइजेसना कमप्लिट जाजोबा आरो। थ' नोंथांमोना स्क्रिनाव नायब्लानो जाबाय। नै आं बिनानावनि फेसबुकआव फैबाय। फेसबुकआव फैनानै नै प्रफेसनेल डासबर्डआव थुबाय आङो। बेनिफ्राय नैबे मनिटाइजेसनाव फैबाय। मनिटाइजेसनाव फैनायनि उनाव नैबेहाय एक्सपायार अन सेप्तेम्बर 17 बे 17 थारिखआवनो एक्सपायार जागौमोन। थेवब्लाबो माने सेटआप अपसना खाराखै आरोना। नैबे सेटआप अपसना दङ। सेटआपआव थुबाय आङो। बेनिफ्राय बियो नै साननै बा सानथामाव हाबगोन आरोना $25 USDD खालामोब्ला। नोंथांमोना 100बो खालामनो हायो। मास मोनसेनि उनाव $100 जाब्लासो उइद्र' जागोन आरोना। $100 जाब्लासो USA निफ्राय ट्रेन्सफार खालामहरगोन नोंनि बेंक एकाउन्टआव। दा जोङो 25खौनो खालामसै $25आवनो होमबाना माने थाब मोननाय जायो आरोना फैसाखौ 25 बा। दा बेंक ट्रेन्सफाराव होबाय। बेनिफ्राय नै आइएनआरआ थिगानो दंखायो। ओमफ्राय IFSC कड होनांगोन बेंकनि। ओमफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार होनांगोन आरोना बेहाय नै। लोगोफोर दायो आङो नै बेवहाय IFSC कड बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होबाय। नोंथांमोनाबो एसे मोजाङै होब्लानो जाबाय आरोना बेखौ। नोंथांमोना माबा मोनसे भुल जाबानो नोंथांनि एकाउन्टआव फैसाया फैनाय नङा। दा बेनिखायनो बेयो बारे खालामजाबायबो थाया नालाय। आपडेटआ नोङो रिपर्ट हरबासो फैयो। ओमफ्राय दा आङो एकाउन्ट नाम्बारखौ होखांबाय। बेनिफ्राय डाइरेक्टलि बेहाय आङो साबमिट खालामना होनोसै। नैबेहाय नै कानेक्ट टु पेआउट बेयाव थुना होदो। कानेक्ट टु पेआउट मेथडआव। बेनिफ्राय मोनसे फर्म फैगोन US टेक्स फिलआप खालामनांगौ जायो। नैबे टेक्स भेरिफिकेसन बेहायनो मानसिफ्रा गोबाङानो मिथिया आरोना बेखौ। नैबे एड टेक्स इनफ'आव थुदो। नैबे एड टेक्स इनफ'आव थुखांनायनि उनाव नैबेहाय फैदों कन्टिनिउ एस सिजु बेहाय थुना होबाय आङो। कन्टिनिउ एस सिजु दसे टाइम लायो। बेनिफ्राय नैबेहाय टेक्स इनफरमेसन गेट स्टार्टेड बेहाय मोनसे फर्म फैयो नालाय। नैबेयाव इन्डिभिजुवेलानो जानानै दंखायो। सोरनाबा बेवहाय बिजनेस होनानै लायो। खिन्थु बिजनेस होना नोंथांमोना बिजनेस होयोबा बिराद पार्सेन्ट दानगोन आरोना। US निफ्राय जेब्ला नोंनि बेंकआव फैसा ट्रेन्सफार खालामहरगोन $100 बा $25 जायोब्ला टेक्स दानगोन आरोना सरकारा। बेनिखायनो नोंथांमोना बिजनेसाव होना इन्डिभिजुवेलाव होबानो जाबाय। बेवहाय सोंदों नोङो आमेरिकायाव थायोना थाया होननानै। बेहाय जों आमेरिकानि नङा नालाय न' होबाय बेहाय। ओमफ्राय नैबेहायबो आरो सोंबावदों बेखौबो न' होदो। ओमफ्राय नेक्स्टआव थुदो। बेनिफ्राय नैबेहाय कान्ट्रि अफ सिटिजेन नैबेहाय नोंथांमोना बेहाय इन्डिया होबानो जाबाय। जों इन्डियाननिखा नालाय। आं दा कान्ट्रिखौ सेलेक्ट खालामबाय इन्डिया। बेनिफ्राय नैबे आइ हेभ US थिन बेखौ नाङा गाहायनिखौ। बेनिफ्राय डाइरेक्टलि नेक्स्टआव थुना होब्लानो जाबाय। एड्रेसखौ नायनो हागोन नोंथांमोना नै बेवहाय एड्रेस लाइन 1आव थिगानो दङ। एड्रेस लाइन 2आव जुदि अपसनेल बे जुदि एखेबा नोंथांमोना डाइरेक्टलि नेक्स्ट होनो हागोन। नेक्स्टआव थुदो। बेवहाय नैबेहायबो एड्रेसा सेम माइलिं एड्रेसा सेम जाबाय नालाय नेक्स्टआव थुनानै होबाय। बेनिफ्राय नैबेहाय 100% होयोब्ला बेहाय दंखायो 0% 100% बेनिफ्राय सार्भिस नोङो माबा मोनसे सार्भिस खालामब्लासो बेहाय होबानो जाबाय आरोना। जुदि नोंथांमोना बेवहाय 0% होबासो नोंथांमोननिफ्राय टेक्स दाननाय नङा आरोना। आं दा 0%आव होबाय। 100%आव होनानै लायोब्लाथाय नोंथांमोना $25 हाबब्लाबो $25खौ मोननाय नङा। बेनिखायनो 0%आव हो आरोना। 0% टेक्स बेनिफ्राय नेक्स्टआव होबाय। कान्ट्रि बेहाय आरो कान्ट्रि सेलेक्ट खालामबावनांगोन इन्डिया। बेनिफ्राय नेक्स्ट। बेनिफ्राय नैबेहाय गोबां मानसिफ्रा भुल खालामो आरोना। नैबेहाय आइ क्लेरिफाइ डेट आइ हेभ दा केपासिटि टु साइन फर दा पार्सन नैबे नोंथांमोना बक्सआव टिक मार्क होबानो जाबाय। बेनिफ्राय सिगनेसारखौ नोंथांमोना पान कार्डआव जेरै दङ बेबायदि होब्लानो जाबाय आरोना। आं दा सिगनेसारखौ होनानै लाग्रोसै। देलाय पान कार्डखौ देखाय। आं दा पान कार्डनि बायदि फुल नेमखौ होबाय रुमिना ब्रह्म। बेनिफ्राय नेक्स्टआव थुना होबाय नै फ्रम साबमिटआव होबाय। इउर टेक्स इनफरमेसन इज कमप्लिट जाबाय आरोना बियो। ओमफ्राय दानाव थुना होबाय। दा बे खारसिगोन आरोना लोगोफोर र'। थ' लोगोफोर दायो फाइनाल साबमिट जाबाय आरोना। आं दायो फेसबुकआव हाबनानै देखायफिनसै नोंथांमोननो। नै प्रफाइलाव फैबाय। बेनिफ्राय प्रफेसनेल डासबर्डआव फैबाय। मनिटाइजेसनाव थांबाय। बेनिफ्राय नै सेटआपआ गैला आरोना। भिउल'आवल' दायो नुसिगोन। दा नोंथांमोनाबो जाय बेफोरबायदि प्रब्लेम जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बानायनो हाखासिगोन। आरो जाय आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आं रेगुलार भिडिअ होनो हायाखै माने खामानिफ्रावबो बेस्थ' थायो नालाय। बेनिफ्राय ब्लग भिडिअबो बानायो। दा दिनै बिनानावनि फेसबुकआ जाबाय। थ' लोगोफोर आङो बिनानावनि फेसबुक
मनिटाइजेसन खालामनाया सेटआप खालामनाया कमप्लिट जाजोबाखैमोन नालाय आं दिनै बानायना होबाय बेनिफ्राय बेना कन्टेन्ट मनिटाइजेसन फैथ'वाखै उनाव कन्टेन्ट मनिटाइजेसन फैयोब्ला बानायना होबावगोन आरोना कन्टेन्ट मनिटाइज मोनब्लासो नोंथांमोना माने फटकआवबो फैसा मोनगोन बिदिनो टेक्स्ट लिरब्लाबो फैसा मोनगोन रिल्स होबाबो फैसा मोनगोन आरोना गासिबो माने इनस्ट्रिम एड्सफोरखौ कन्टेन्ट मनिटाइजेसनावनो होजोब्बाय आरो दाना माने जोबोद इजिसै रिल्सफोर बानायबाय थाब्लानो आरामसे नोंथांमोना कन्टेन्ट मनिटाइजेसना थाब फैयो मोजां मोजां भिउस मोनबाय थाबानो थ' दिनैनि थाखाय एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन